नोंथांलागि आं फरायलांगोन आरो आं बेयाव गोलाव फरायगोनब्लाबो आं बेनिखायनो गुसुं बुंनानै आङो फोजोबगोन खारन नोंथांमोना बे बिखया गासै नाथाय नोंथांखौ सिङरि कान्দি চবফালে নহয় আমি আপোনাৰ লগতে আপোনাৰ মানুহবিলাকৰ ঘূৰি লৈ যাম তাতে নহ'লে বোলে মোৰ ভাইটি হওক উভতি যোৱা তোমালোকে মোৰ লগত কেলেই যাব লাগিছে बेवहाय बे गोजा जोमनायखौ बिदा जागोन बिदि सानै जोंहा तालक दोङो फरायसालि दोङो जागासिनो दङ नोंलाय माबायदि दाख नोङो लाजि नाङाब्रा नों मा मावदों नों मा मावदों खालाय दैखौनो गारदों आं बेफोरखौ साफा खालामदों आरो साफा खालामदों दे दे जागोन जोंखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो शेयार खालाम आरो लाइक खालाम फेसबुकफोराव शेयार खालामना होदो आरो नोंथांमोना कमेन्ट खालाम बाय बाय